Hello everyone, welcome back to Ombi and Demas family blog. So दिनै जों बेरायनो थांनो ओंखारदों क'क्राझार बाथौ खेराइ रिजर्ट होननाय मोनसे जायगानो नुफेराखै थ' थांनो नागिरदों स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो जों बहा बेरायो मा प्लेस नायो नायलांथार बिदिब्ला दा जों गेरग'आब्रै सक मोनबाय लेफ्ट साइडजों गुवाहाटी थांबाय एन्ड राइट साइडजों क'क्राझार बङाइगाव गसाइगाव आइ नदि ब्रिज बेयाव न' फैग्रोबाय थांफाय नै बेयाव ना नै फैग्रोबाय जोंहा क्लिंटन थांफाय नै क्लिंटन हेलौ हेलौ बोलो हेलौ गाइस स' लोगोफोर आब'फोरनिफ्राय बेवाइमोनखौबो लाफानानै बाथौ खेराइ रिजर्ट फारसे जों हान्थिनो ओंखारफिनलायबाय स' लोगोफोर लामा ससेयाव जों अखाबो लोगो मोनबोबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बाथौ खेराइनि माखासे इन्टारेस्टिं भिउसफोरखौ नोंथांमोननिसिम देखायगोन बाथौ खेराइ रिजर्टआव मोनफैबाय बारा जाजोबाखै बानायगासिनो दासो हेलो Mami halo mau Mami hei dia bener-bener mak lu langgay ya welcome to wah ya mama Mama wah aduh kai agi apa dikasih aduh kai bukan kasih neng dia masih iya udah dia ओरै थांजाजोबो नामा बेयाव संनानै जाहैयो नामा जाहैयो बोरायबा प्रग्राम जोबथो अ जोंहा ओयावसो जिरायनो मोनला ना झुलायावसो लकेसना मोजां बानायदों दसे सेरजा सिफुं गथ' सेरजा गथ' सिफुं बानायगासिनो नि प्रग्रेस नि बारा बेफोर बानायगासिनो मोजां लकेसन मोजां लादों फैसा खरसा खालामदों खिन्थु बेयाव हानोबो हागोन प्रग्रामबो खुंफैनो हागोन माथो बिलाय बेयाव मोजांलाय बिराद मोजां आंनो बे फुलखौ नांगौ लादो कालचारेल इभिनिं जाबाय थायो खोमा कालचारेल इभिनिं है डेली नहीं होता अखा हानायसो डेली कहाँ पे होगा रेस्टुरेंट खादौ हाथा बोरै थांनो ओरै थांबावनोसै ओमफ्राय दा फैनोसै ओरै ससे थांनानै फैफिनगोन दा ओइ माबा मानसि स्टेडियाम बानायलायदों मायाव मानसि जिरायग्रा
Sirih mereka nih saja. देखाय Oh, ini malah Clinton agak kuat. जोंबो जिरायगौमोन अखानायसो आं जिरायला बिराद मोजां जायगाया फसायबाय आं मैदांगुर Mas जेनेबा बेफोरो नांगोल माखासे खामानिफ्रा जाजोबाखै दासो प्रग्रेसआव दं. बिराद मोजां जागोन जाजोबबा खनसे फैबावनांगोन दे गोजां बोथोराव खनसे फैबावगोन दे हेलाबा जाजोबहैसिगोनदां ओइ थानोबो हागोनदां ना बिल्डिं बानायगासिनो ना थाग्रा. जाबो थाफैगोन ने मा हरसे थाफैगोन जाबो खनसे कालचारेल नाइटखौ नायनो Clinton. जानाय लोंनायनि नेगासिनो दं. दाबो सफैया. Mami. Mami itu tengok mami. Mami. Hei. Besar dapat order sama murpi mak samos kun jalan lang lebe ni. Samos kun ni. Jalan nampi kan biye mancia. Saya bapak Instagram bapak bagi video reels banegaसिनो dong. Tiga nih apa ini dapat Sophia. Saya biar siapa nih? Mosagasino. Saya jauh pindah dari maba akhirnya jalan lang, Ame. Main kitchen dong yuk, building ayo. Nama complete ya kayak juara mau bayar apartemen mana kasih. Mansfield Hort Highway ya tanah apartemen dong complete juga. Mami, hai. Go. Maju. Mami. Mami. Naya le ya. Wah, mana udah saya? Mami, mami. Sona. Mami. Siapa? Kid. हम भी बैठेंगे उधर मम्मा चलो। तुम वीडियो बनाना Gini करे gini. एकदम क्या सटा पिक दो नीचे जरा जरा धक्का नहीं मारना Mami. Ih. मनी उल्ले देखो किचन ही गाड़ी है ओ मम्मी को उठाओ जाके Mami.
जों एसे उन साइडजोंबो फैबाय थिंबो बानायगासिनो ओमफ्राय जायाखै खामानि सोलिगासिनो बेयाव मा दङ नायहैनोसै वाव गोलैगोन Swimming pool. लेथ्रासो Video बनाओ video. उनाव साफा खालामगोन खोमा दा साफा नंथ'आ फैदो थांसै मामा हा उन साइडजों इदि लोगोफोर मेन गेटआ बेनोमोन बाथौ खेराइ रिजर्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड बा फैनानै भिजिट खालामनो हागोन दा माने प्रग्रेसआव दं लासै लासैनो मोजां जागोन स' लोगोफोर बिदिनो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बिजनि चिरां डिस्ट्रिक्टसिम रिटार्न जाफिनबाय बङाइगावआवबो हाबनानै फैबाय बिशाल मेगा मार्टआव माखासे मार्केटिं खालामनांगौ दं बेखौ खालामनानै स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायलायदो एन्ड भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोन्थों